आसामखौ बायदि बायदि बिथिंजों जौगाखांहोनायनि थांखिजों बे समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गोबां खामानि मावबाय थानायखौ नुनो मोन्दों। बे थांखिजोंनो गासै आसामाव थानाय रांखान्थि लोरबां आइजोफोरखौ रांखान्थि बिथिंजों बोखांनाय आरो रांखान्थियारि बिथिङाव आसामनि आइजो माहारिफोरखौ गोख्रों खालामनाय आरो थांनाय लोकसभा बिसायख'थियाव खोथा होनाय बायदियै दिनै फिन अरुणोदय 3.0 बिथांखिखौ दिसपुरनिफ्राय भार्चुयेल अनलाइन कनफारेन्सनि गेजेरजों अरुणोदय बिथांखिखौ बेखेवनानै होयो, जायनि गेजेरजों आसामाव थानाय आइजो माहारिफ्रा बेनि गेजेरजों एसेब्लाबो रांखान्थि बिथिङाव जौगानाय फैगोन होनना बुंथियो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। दिनै बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानैनो चिरां जिल्लानि काजलगाव बाजारनि न'ब्लावबो अरुणोदय 3.0 फोसावनाय हाबाफारिखौ अनलाइननि गेजेरजों आइजोफोरनो दिन्थिनाय हाबाफारिया जानानै थाङो, जेराव MP Jayanta Basumatary, EM Ranjit Basumatary, चिरां जिल्ला बेंगिरि प्रफेसर बिजय भास्कर रेड्डी, MCLA Amar Basumatary बिथांमोनजों लोगोसे गोबां सानसुमैफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। सरकारनि बिथोन बादियै दिनैहाय चिरां जिल्ला डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननि बानजायनायाव काजलगावआव 3.0 अरुणोदय आसनि बेखौ मुख्य मन्त्रि एबा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनिफ्राय सारा आसामाव लन्च खालामदों। दिनै बे हाबाफारियाव थानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना जे अरुणोदय आसनि, बे आसनिया दिनैनिसिमाव वमेन एम्पावारमेन्ट जिफोर स्किम दङ दिनैसिम जिफोर लन्च जाबाय बेनिख्रुइ गेदेरसिन नैबे अरुणोदय आसनि लन्च खालामनाया जों बुंनांगोन। मानोना बिनि सिगां बेबायदि एफाबा बुरजा मानसिखौ बोनथुमनानै बेबायदि आइजो जौगाखांनायनि हाबाफारि बा आसनिफोर मालाबाबो लानाय जायाखैमोन। दिनै जों नुनो मोनबाय जे दासिमाव 24 लाख 24 लाख 60 रोजा सुबुंफ्रा बे अरुणोदय 2.0 जों बोनथुम जानानै दङ। आरोबाव गोदानै जे अरुणोदय होनाय जागोन 3.0 बिनि गेजेरजों गासै 37 लाख थारमाने 37 लाख 40 रोजा बेनिफिसियारिफोरखौ बोनथुमनाय जागोन। आरो बियो जोबोद बाख्नायथाव मोनसे हाबाफारि। मानोना जोंनि गोग्लैसोनाय न'खरफोर दङ, गोग्लैसोनाय जोंनि आइजोफोर दङ, जायफ्रा न'खरखौ हाया हाया गावनि न'खरखौ सामलायगासिनो दं। बेजों निस्सय बे आसनि होनानै आरोबाव जायफोर दुखिया न'खरफोर दं, गोरिब न'खरफोर दङ, गैजारोङिफोर दं, बिथां आइजोमोनहा न'खरखौ मोजाङैनो बेंनो हागोन होननानै आङो फोथायो। मानोना 1250 रां मोननाय जायो बेजों, आरो बेजों मायाव खरस खालामनांगौ बेखौ सिदा सिदियै मोनसे बिथोन होनाय दङ, बेबायदि निस्सय खालामगोन। आरो बेजों लोगोसेयैनो खायद' सुरक्षा आयेननि गेजेरजों दिनैहाय रेसन कार्ड होनायनि जिफोर हाबाफारि 19,92,137 थारमाने 19,92,163 67 गोदानै मोनसे रेसन कार्ड होनाय जागोन। बिनि गेजेरजों फुड सिकिउरिटिया निस्सय जागोन। मानोना उखै जानानै थानांनाय गोबां न'खरफोर दङ, बिथांमोना बिनिफ्राय रैखाथि मोननो हागोन। दा बियो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि बयनिख्रुइबो बारग'सिननाय बयनिख्रुइबो साबसिन मोनसे सासे गिबि मन्थ्रि, जाय बिथाङा दिनै बे हाबाफारिखौ लादों। बेनिखायनो आङो रेसन कार्ड मोनगिरि बिथांमोननि जानानै आरो अरुणोदय आसनि मोनग्रा बिथांमोननि जानानै आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर जासिदों। सिडलि बियाब हिसाबै नैबे 3.0 अरुणोदय बिथांखियाव साबेसेसो बेनिफिसियारिफोरा मुलाम्फा जानो हागोन? अरुणोदय 1.0आव 14,000, अरुणोदय 2.0आव 17,000, गासै मोननैजों 31,000। आरोबाव जुदि दा 10 रोजा खरि जुदि जों मोनबावनो हायोब्ला अब्लाना 41,000 बे समस्थिनिफ्राय मोननो हागोन। आरो बेजों आं फोथायो जे जोंनि आइजोफ्रा, बिमाफ्रा जिफोर खस्थ' मोनबाय थादों न'खर सामलायनायाव, फिसाखौ सामलायनायाव, बेजों बिथांमोना जोबोरैनो उदां जानो हागोन। गावनि रांखान्थि बिथिङाव बा देहाखौ लाखिनायाव जिफोर जाग्रा आदार मोनजानांगौ बेखौ बिथांमोनहा मोनजानो हागोन होननानै आङो फोथायनाय। दिनै आसाम सरकारनि। गिबि मन्थ्रि मानगेदेद हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव UPPL, BJP आरो AGP नि जा जथाय सरकार, बे सरकारा आसामनि गासै खना खनला थानाय दुखिया न'खरनि थाखाय अरुणोदय 3.0 जि आसनि, बे आसनिखौ फोसावनो हाबाय आरो फ्राय 20 लाख मानसिनो दिनै अरुणोदयनि फोरमान बिलाइखौ राननाय जागोन। गतिके आसा खालामदों बेनि गेजेरजों आसामनि रांखान्थि बिथिंखौ जोंनि बिमा माहारिनि गेजेरजों जों जौगाहोनो हागोन।